बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिनि गोसोखांथियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै सारादु खुंफुंनाय जायो। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे साखाथियाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो गामि बाटिपाड़ा गामिनि जोंलारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों रुंसारि मंगलसिं नार्जारिनि सारादुखौ खुंफुंनाय जायो। फुंबिलि समाव रुंसारि मंगलसिं नार्जारिनि सावगारियाव बिबारजों मान बावनाय हाबाफारिखौ लानाय जायो। रुंसारि मंगलसिं नार्जारिनो अनजालि बिसि लामे नार्जारिया रुंसारि नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावजेनग्रोयो। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि टरेन बर'मोनजों लोगोसे एबसुनि गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लानानै रुंसारि मंगलसिं नार्जारिनि सावगारियाव मान बावो। मान बावनाय हाबाफारिया जोबनायनि उनाव रुंसारि मंगलसिं नार्जारिनि सारादु खुंफुंनायजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि जोनोमगिरि बिफा मंगलसिं नार्जारि आरो नखरनि बिहोमा आयदानि सायाव मोनसे जर'खा सावरायमेल खुंनाय जायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव 3 कौटि रां बाहायनानै मोनसे पार्क लुफुंनो खोथा लानायखौ फोसावनानै होयो। मख'नाय जायोदि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिया हरखाब प्रेसार स्ट्रक जानायनि उनाव बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समाव थांनाय 30 नबेम्बर खालि रुंसारि जादों। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि आंगो बिफा सिबिजाथाव मंगलसिं नार्जारि बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बानजाय आफाद क'क्राझार जिल्ला एबसु जथायै दिनै गामिनि आरो नखरनि गासैनिबो हांख्रायनायनि गेजेरजों बे सारादुखौ दिनै खुंफुंदों। फुंबिलियाव बिथांनि मुसुखायाव नखराव बिबार बावनाय हाबाफारिजों लाबाय आरो नैबे रायजोआरि जि खुंनाय राजौआ जि सारादु खुंनाय बेयावबो बिबार बावनायजों लोगोसे एसे दसे समनि थाखाय जोंनि गेदेमा बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों सावरायनाय बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांमोननि नखरनि बिहोमा बिथांनि बिफा बे मोनसे आयदानि सायाव सावरायनाय हाबाफारि लादों। दसे समनि उनाव बे हाबाफारिया जोबगोन। जोङो गासै रायजो राजा आरो सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय बारग' दैदेनगिरि बिबानगिरि मावथि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। आथिखालनि सरकारनि रुलिंआव थानाय अपोजिसनाव थानाय आरो बारग' दैदेनगिरि जेसेबां दं जों बयखौबो हांख्रायदों। गोबाङानो बाहागो लाफैदों, माखासेफोरा सफैनो हायाखै। जोंनि मावनो गोनां जि हाबाफारि माहारियारि जि मर्यादा आरो मान सन्मान होनांगौ मुंख्लं नखरनो आरो मुंख्लं नखरनि जि बिफाया दिनै रुंसारि जाबाय बिथांनि जि जिउ आत्मा सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनो आरो बिथाङा थांना थानाय बर' फिसाफोरनो जाहाथे बोर सारस्रि हरनो हायो बिनि थाखाय जों जिखिनि हाबाफारि मावनो गोनां दङमोन माहारियारि आरो समाजारि नेम आरो आसार खान्थिनि गेजेरजों जों बेखौ मावफुंबाय। खारन माहारिबादनि गेजेरजोंसो बर' हारिया थांना थादों आरो माहारिबादनि गेदेर नेरसोन होनना बुङोब्ला सुजित नार्जारि गिबि मुंख्लं आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि बे नखरावनो जों नागिरनानै मोनो आरो बिथांमोननि जे आत्मबलिदान जि त्याग बेखौ जों जेब्लाबो मान मर्यादा होनांगोन आरो गोसोआव लाखिनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन आरो बर' हारिनि जारिमिनखौ संदाननांगोन। दिनै बिथांनि नखराव सुजित नार्जारि बिथाङा 1987 नि 12 जुनाव मुंख्लं जाबाय आरो बिनि उनाव बिथांनि फंबाय अजित नार्जारि बिथाङा रुंसारि जाबाय आरो दिनै बिथांनि बिफा मंगलसिं नार्जारिया बिथाङाबो रुंसारि जाबाय। बिथांखौ फाहामनो थाखाय जथेस्थ' नाजादोंमोन नाथाय 30 नबेम्बराव बिथाङा अबथिरायै गोब्राब मोनसे थासारि जायो। बिथांनि नखराव दिनै नखरखौ जोथोन लानो थाखाय
दिनै जोङो माने आंखाल जों नुदों आरो बे दुखुनि समाव न'खरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बाहागो लाफादों गसंथादों। इयुननि समावबो मुंख्लं न'खरफोरखौ जेरैबायदि खौरां लानांगौ जेरैबायदि जोथोन लानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नाजालांबाय थागोन आरो जोंनि दख'रा जिल्ला गासैखौबो खावलायगोन जे मुंख्लं न'खरफोरा जाहाथे खुनु कारनाव जाहाथे बेबायदि जेंना जेंसियाव बिथांमोना थानो गोनां जाया बिनि थाखाय खौरां लानांगोन। दुलाराय बर' माहारिया जेब्लाबो दैदेनगिरिफोरखौ बिर जोहोलाव जोहोलावजोखौ मान सनमान आरो मर्यादा होबोदों आरो बिनि जि मर्यादा होलांनायनि हाबाफारि बेखौ जाहाथे जों मालाबाबो बावगारा। जोङो नेगेटिभ आरो माने गावस्रानायनि बाथ्राखौल' जोङो सानाबासिनो खौसेथिनि मोन्थोरजों माहारि सिबिनाय हारि दानाय बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लागोन आं बेखौनो दिनैनि बे सानाव खावलायबाय। गोजोन्थों। मुंख्लं गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि मुङाव बेयाव क'क्राझार जि गभर्नमेन्ट माल्टिपार्पास जि हायार सेकेन्डारि दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावनो बिथांनि सुजित नार्जारिनि मुसुखाखौ गायसनदों खारन बे फरायसालिनि थाखो 9नि फरायसामोन बिथाङा आरो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि बिटिआर सरकारा प्रमद बर' बिथांनि सरकारा बाथिपारायाव बे गामियावनो मोनसे हा जोंनि साउथ क'क्राझार आनसलिकआ दान होदों आरो बे हायाव सुजित नार्जारिनि मुङाव समायना मोनसे पार्क बानायनाय आरो मुसुखा बानायनायनि मावथांखि दायो लादों। मंगलसिं नार्जारि बिथांनि गोसोखांथियाव मा हाबाफारि लालांनो हायो बा जोङो माबायदि बिथांखौ गोसोखांथियाव लाखिबाय थानो हायो बिनि थाखाय जोङो मिरु आफादाव जिल्ला आफादाव जों सावरायगोन आरो बिनि थाखाय जों उननि समाव हाबा मावलांगोन।